हेलो एवरीवन गोदान मोनसे भिडियोनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फरायग्रोनानै लाग्रोबाय स' लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडियोनि ससे क्लिप्सआव नायनानै आरो भिडियोनि टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे दिनै आं मानि सायाव भिडियोखौ लानानै फैदों। स' लोगोफोर गोजाम बोसोराथ' जोबसिगोनानो नङा होमबा लोगोफोर गोजाम बोसोर जोबखांनायनि उनाव गोदान बोसोर फैयो नङा होमबा लोगोफोर बेनिनो गोदान बोसोरनि निउ इयारनि मोनसे जे नार्जारी बिथांनि मेथाइ रोजाबनायाव गोदान मोनसे मेथाइ फैनो थांगासिनो दं लोगोफोर बिथांनि मेथाइ रोजाबनायाथ' जोबोरैनो मोजां जाखायो नङा होमबा लोगोफोर जे नार्जारी बिथांनि मेथाइ रोजाबनाया जोबोरैनो मोजां जाखायो आरो बे गोदानै मोनसे फैनो गोनां मेथाइयाबो निउ इयारनि थाखाय मोनसे स्पेसियेल मेथाइ जागोन आरो मेथाइजों लोगोसेथ' गोदान मोनसे मिउजिक भिडिअ फैफाखायो लोगोफोर नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायदो आरो बे मेथाइखौ खोनासंनो बयबो नोंथांमोना नेनानै थाथ'लायदो लोगोफोर निउ इयारनि थाखाय नोंथांमोना बयबो रंजानो रेडि जानानै थाखादो लोगोफोर स' लोगोफोर लोगोसेनो दिनैनि शर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो बे मेथाइनि आरो उनाव फिन मोनसे आपडेटनि गेजेरजों आं नोंथांमोनो फुल डिटेल्स मिथिबावोब्ला आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होनो नाजाबावगोन लोगोफोर स' लोगोफोर लोगोसेनो दिनैनि शर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो